हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो गिबियावनो बयखौबो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जागोन बर'नि माखासे गोजाम सेलिब्रिटिसफोरनि सायाव जाय बिथांमोनाथ' बर' सावथुन दावगानायावहाय गोबां हेफाजाब होलांबाय, लोगोसेनो बिथांमोननि फिसाजो एबा फिसालाफोराबो दायै बर' फिल्म इन्डास्ट्रियावहाय आगान होनानै बर' फिल्म जौगानायावहाय हेफाजाब होगासिनो आरो बर' फिल्म आरो मिउजिक भिडिअफोरावहाय दायो खामानि मावगासिनो। स' बिथांमोना सोर बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' सावगारियाव नुनाय बिथांखौ सिनायखायोआनो जानांगौ। बिथांनि रियेल नेमानो जाहैबाय महिनी रामसियारि आरो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गीताश्री रामसियारिया बिथांनिनो फिसाजो। नोंथांमोना गोबाङानो बेखौ मिथिखागौ जानांगौ। आरो बे सावगारियाव नुनाय जाखांफुनाय मुंदांखा एक्ट्रेस ग्रासि ब्रह्म बिथांखौबो नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो जानांगौ। स' लोगोफोर बिथाङाबो सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गौतम ब्रह्म बिथांनिनो फिसाजो। आरो थामथियाव दं जोंहा मुंदांखा फावखुंगुर आरो नोंथांमोननि बयनिबो फेभरेट बिबेक गयारि बिथां। आरो सावगारियाव नुनाय अरुप गयारि बिथांखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायो जानांगौ। लोगोफोर बिबेक गयारि आरो अरुप गयारि बिथां सानैबो असे बिदा फंबायसो। ओमफ्राय लोगोफोर जाखांफुनाय बर'नि मुंदांखा एक्ट्रेस सुदेमसना रामसियारि बिथांखौथ' बयबो सिनायखायोआनो जानांगौ। लोगोफोर सुदेमसना रामसियारि बिथाङाबो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि दीपक रामसियारि बिथांनिनो असे फिसाजो। ओमफ्राय लोगोफोर दानि जाखांफुनाय एक्टर बिदुत बसुमतारी बिथांखौथ' नोंथांमोना बयबो एसेबाबो सिनायखायो जानांगौ। स' लोगोफोर बिथाङाबो मुंदांखा फावखुंग्रि जुनु बसुमतारी बिथांनिनो असे फिसाज्ला। ओमफ्राय लोगोफोर मुंदांखा फावखुंग्रि आरो फार्स्ट इन्टारनेशनेल एवार्ड मोननो हानाय बान्सि ब्रह्म बिथांखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायोआनो जानांगौ। लोगोफोर बान्सि ब्रह्म बिथाङाबो बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुननि गाहाय फावखुंग्रि रहेला ब्रह्म बिथांनिनो असे फिसाजो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो जाबाय। बेबायदिनो बर' सेलिब्रिटिसफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।